दिनै प्रमद बर'नि सायाव रायलायगोन रायजो राजाफ्रा भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नाय कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम। दिनैनि दिनाव अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबाय प्रमद बर' लाबोनाय बिटिआर रेकर्डआ। दिनैनि दिनाव जोंनि गोदोनि सरकार सालायनायाव बेफोरबायदि सोलाय सोल' जानायखौ जों नुनो मोनाखैमोन। नाथाय आफ्टार पिस एकर्ड बर'नि 3थि गोरोबथा जाखांनायनि उनाव जोंनि बिटिसिआव थाखानाय पावार एन्ड फांसन बे गासिबो गोमालांदों। माबानो दिनैनि दिनाव CEO नो माबा CEM नो व्हाट इज द डिफारेंस बिटुइन CEM एन्ड CEO? प्रमद बर' दिनैनि दिनाव CEO आ देरसिन ना CEM आ देरसिन? दिनैनि दिनाव रायजो राजाफोरनो खोन्थानानै हो प्रमद बर' दम दङब्ला आरो रायजो राजाया कुइसन खालाम कमेन्ट खालाम प्रमद बर'नाव सों व्हाट इज द डिफारेंस बिटुइन CEO एन्ड CEM? रायजो राजाफ्रा कुइसन खालाम प्रमद बर'नाव। प्रमद बर'आ बुंबाय थादोंमोन बिटिआर रेकर्ड खालामनानै दिनै जोंहा गोबां जौगानाय जासिगोन, हिउज डेभेलप जासिगोन। बिटिआरआ गोबां पावारफुल, मोर फाइनेन्सियेल, मोर एडमिनिस्ट्रेटिभ होननानै प्रमद बर'आ बुंबाय दंमोन। दिनै मा जाखो? साउटिं खालामबाय प्रमद बर'आ होस्रिख्राव बुंदोंमोन। दिनैनि दिनाव जेबो गैया। मा जाखो प्रमद बर'? दिनैनि दिनाव प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि चेम्बारावसो बिटिसिनि CEM एबा EMफ्रा दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि चेम्बारावसो हाबनानै रायलायनांगौ जायो। दिस इज भेरि आनफर्चुनेट, लाजिथाव। दिनैनि दिनाव मा प्रमद बर' लाजिनाय मोनाखिसै? गोदोनि समाव प्रिन्सिपाल सेक्रेटारियासो चिफनि चेम्बाराव हाबनानै डिसकास खालामोमोन। नाथाय दिनैनि सोलायनायनि नामाव दिनै प्रमद बर' मोना उल्थायै CEO चिफ एक्जिकिउटिभ अफिसारनि चेम्बार एबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि चेम्बाराव हाबनानै रायलायो। लाजिनो गोनां। दिनै बिटिआर रेकर्ड मोननानै बारायनांगौसो, पावारफुल जानांगौ। दिनै पावारफुल जायाखै। दिनै मोनखानाय थाखानाय पावार एन्ड फांसनफ्रासो दिनै गोमालांदों। प्रमद बर' मा खालामखो? रायजो राजाफोरनि उन्नयननि खामानि मावगोननो दिनै मा जाखो? मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन, दिनैनि दिनाव प्रमद बर'आ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आन्डारावसो थानानै दिनै बिटिसिखौ सासन खालामगासिनो दं, सालायगासिनो दङ। फोरोथो नोंनि गिदिर लेक्सारा? बिटिआरआ बेसेबांबा गिदिरनो? सोरबा प्रिन्सिपाल सेक्रेटारि, सोरबा हेन टेन, सोरबा डिसिफोरखौ माबा मोनसे जायोब्ला दिनै जोङो लेटार लिरनायनि गेजेरजों जोङो ट्रेन्सफार खालामनो हायो। मा खालामनो हायो? हेन टेन प्रमद बर'आ बुंदोंमोन। दिनै मा जाखो? मानोथो दिनै बिटिसिआ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आखायाव थांखो? प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आखायावसो दिनै पावार फांसनफ्रा थांजोब्बाय। प्रमद बर' बायदिया सासे लिडार बिटिसिनि CEM आ दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि न'आव एबा चेम्बाराव हाबनानै रायलायनांगौआ लाजिथावथाव प्रमद बर'। अब्ला दिनैनि दिनाव सोरनि पावारा गोहो गोनांसिन? प्रिन्सिपाल सेक्रेटारिना ना बले नोंना प्रमद बर'? CEM ना देरसिन ना CEO आनो देरसिन जाखो? दिनैनि दिनाव रायजो राजाफोरनो इन्टारप्रिटेसन खालामदो, ब्रडलि खोन्थादो, फोरमायदो। मा जाखो? दिनैनि दिनाव बखिबाय थादोंमोन बिटिसिआव जेबो गैया, जेबो क्षमता गैया, फुल फ्लेजेड खालामनो हानाय जेबो क्षमता गैया। दिनै बिटिआर रेकर्ड जानानै रायजो राजानि जौगानायनि खामानि मावगोन। बिटिआर रेकर्ड खालामनानै लाबोनानै बिटिआर मोननानै जोंहा फुल फ्लेजेड खालामनो हासिगोन। मा जाखो? दिनै सोलायनाय नांगौ। वी वान्ट परिबर्तन। सोलायनाय नांगौ होननानै दिनै सोलायनायखौबो मोनबाय। अपोजिटलि सोलायनायनि मुङै दिनै जोंनि बिटिसिनि थाखानाय जि पलिसिफोर दं, जि क्राइटेरियाफोर दं, बेखौ दिनै प्रमद बर'आ डे बाय डे डेस्ट्रय खालामदों। दिनैनि दिनाव प्रमद बर'आ लाजिनो रोङा। रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां। फैबाय थानाय समाव प्रमद बर'नि गोदै लेक्साराव गोजावनो नाङा। बिकज दिनैनि दिनाव जों रोखा नुबाय प्रमद बर'नाव जेबो पावार गैया। दिनैनि दिनाव बियो रोखा। आरो प्रमद बर'आ दिनै माबा मोनसे डिसकास खालामनांगौब्ला एबा माबा मोनसे रायलायनांगौबा दिनै प्रमद बर'आ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि चेम्बाराव हाबनानैसो रायलायनांगौ जायो। गोदोनि बिटिसि सरकार एबा गोदोनि बिटिसि खुंथायाव एबा पावाराव थानाय सरकार सालायनायफ्रा पार्टिफ्रा माने बिटिसिनि सेक्रेटारि एबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि चेम्बाराव हाबनो गोनां जायामोन। प्रिन्सिपाल सेक्रेटारियासो चिफनि चेम्बाराव हाबनानै डिसकास खालामनांगौ जायोमोन। नाथाय लाजिथाव बाथ्रा, दिनैनि दिनाव बिटिआर मोननानै बांसिनसो जानांगौ, बाहायनोसो हानांगौ अफिसारफोरखौ। दिनै अफिसारफोरजोंसो दिनै उल्था बाहायजादों। होमबा बियो मा जाखो? दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स? लाजिदोंना लाजियाखै प्रमद बर'? दिनैनि दिनाव नोङो लाजिनांगौ। जाथिखौ फानबाय,
आरो जोंनि मोनखानाय बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ गासिबखौबो एकदमबारे थेर बेथेर खालामजोब्बाय। आसरित मानसि, पावार गैला मोनसेबो जोंना थाखानाय मोनखानाय जेबो जैगथा गैला, सोलायजोब्बाय। अब्ला बियो मा लाजिथाव नङा, दुखुनांथाव नङा? बिटिसिखौ रोजा रोजा बर' फिसाफोरनि मुंख्लं जानायनि गेजेरजों मोनदोंलै प्रमद बर'। दिनै नोङो बेबायदि थेर बेथेर खालामनो नाङा। बिटिआर रेकर्ड खालामनानै जोंनि मोनखानाय थाखानाय बिटिसिनि पावार एन्ड फांसनफोरखौ नोङो बेबायदि खालामनो नाङा। नोङो बुजिबाय? लाजिनो सोलों प्रमद बर' फिसाफोरनि रोजा रोजा थैनि मुंख्लं जानाय एबा दान होनायनि गेजेरावसो बिटिसिखौ जों मोननो हादों। आरो सोर होखो पावारखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो? बिटिसिनि पावारखौ सोर होखो? प्रमद बर' टेल मी, सोर होखो बिटिसिनि पावारखौ? नोंनि गिदिर गिदिर लेक्सारा मा जाखो? फोरो वाट इभेन? बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै जोंहा पावारा बारा जाबायनो, मोर एडमिनिस्ट्रेटिभ मोर फाइनेन्सियेल जाबायनो। मा जाखो फोरो? दिनै बिटिसिआव थानानै सरकार सालायनानै दिनै बिटिसिखौ थेर बेथेर खालामदों। प्रमद बर'आ जेबो बुंनो हायाखै, जेबो अप्रेसिभ खालामनो हायाखै। दङबा स्ट्रंलि कन्डेम खालाम, अपोज खालाम, अब्ला आं नोंखौ मानिगोन प्रमद बर'। आदारवाइज जुदि नों हायाब्ला नोंखौ आं मानिया। अके? लासिं सिं प्रमद बर', दिनै नामावल' बिटिसिनि CEM लासिं सिं प्रमद बर'। इसिबां गिदिर गिदिर दुगामारा लेक्सार होनाया दिनैनि दिनाव मा जाखो? लाजियाखसै प्रमद बर'? बिटिआर मोनबायनो, जोंहा बिटिआर मोननायाव जेबो बुंनांगौ गैया। बिटिआर मोननानै मा जाखो दिनै? प्रमद बर' मा जाखो? वाट इभेन? लाजिनाय मोनाखिसै? दिनै बिटिसिआ गावहानो मोनसे गोहो दंमोन, पावार दंमोन। दिनै बे गोहो आरो पावारा मा जाखो? प्रमद बर' मा जाखो? दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आन्दाराव थानानै बिटिसिखौ मानो सालायखो? लाजिदोंना लाजियाखै? गोसो बायदि नोङो बाहायनोसो हानांगौमोन। दिनैनि दिनाव नोंसो उल्था प्रमद बर'आ फिदिं जागासिनो दं। बियो मा लाजिनाय मोनाखिसै नों? दिनैनि दिनाव गिदिर गिदिर लेक्सार होदोंमोन। बिटिआरआ गिदिरखा, जोंहा जेबो टेनसन गैया। गोसो बायदि जों सासन खालामनो हासिगोन। जोंनि गांनाय उखैनाय गासिबो फुलफिलमेन्ट जाबाय, सेटिसफाइ जाबाय। मा जाखो प्रमद बर'? स्टिल वी आर नट सेटिसफाइड उइथ दिस बिटिआर एकर्ड मिस्टार प्रमद बर'। अके? रावबो रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया। बिकज दिनै डे बाय डे रायजो राजाफ्रा नुगासिनो दं मेगनजों बिटिसिआसो साबसिनमोन, बिटिआरआ जेबो खामानि गैया होननानै गामिनि जाम्बि जाम्बाफ्रा दिनै रोखा रोखा बुंदों, दुखु मोननाय फोरमायदों। गमामायै प्रमद बर'आ जोलैनि हांगारमार होननानै दिनै थगायसुला लायार होननानै रायजो राजाफ्रा दिनै बुंदों। नोङो लाजिनो सोलोंदो प्रमद बर'नि दिनाव प्रमद बर'आ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आन्दारावसो थानानै दिनै बिटिसिखौ सासन खालामगासिनो दं।